हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोनाथ' बांसिनानो मैयानि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन आरोना मैयानो बुंखादोंमोन आङो बाजार खरसा आरि लायदोंमोन नोंथांमोननो देखायखादोंना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहाय दायो आंबो फुङावनो नै दुगैबाय दख'ना गुफुर गानबाय आरोना ओमफ्राय बिथिं आलासिफोरा मोनफैजोबबायमोन नालाय ओमफ्राय बिथांमोननोबो बयनोबो दायो साहा होबाय बिथिंजा ओमफ्राय नै बिथिं आंबो फुङावनो दिनैहाय जिलापि गोदै जाबाय आरोना लोगोफोर साया ओमफ्राय लोगोफोर दायो मैगं सायनो नागिरदों आरोना नै बिथिं सायगासिनो दङ आंबो एसे सायनोसै आरोना मैगं Sorba para kidi. Oh, kidi. Abu mana abu amar borok fakat. Tudan bi. Oh, batro anak siram. Lansa kalau aku lansa muntah mahi. কুকারও একদম 10 বছরের ছয় সাতবাৰ মান দিবি ঢিলা হৈ যাব অলপ জিকাই থওঁ নাংমান জিকাও আলগা জিকাবা আৰু ডাইৰেক্ট কুকাৰ দিলে কম হয় কিন্তু তাতে ডেলি বাজাৰ বেছি হয় रुगासिनो दालिखौ नै खथ' लेवगासिनो लोगोफोर এবার মই itu ভাজা হল না দেতা itu ভাজা হল थालिर लाब्रा थालिर जोमा अ माबा बै मुदुफुलाव होफानो नागिरदों ना कुकाराव मा होदोंमोन जाबाय सुवाखै आबै इखो र' जि मोजां हाखाबाय आङो टमेट' मुला गाजर एखे एवखांबायानो मा होदों एव बादाम आलु होआखैना दालि दे एकसंगे दालि साम्बार তোমার বাড়ি वाला बेखौ सङाखैनो खुलुमबाय आब'नि चेनेलाव आं फैलायबाय बुलि गसुन बिजाव जालिया आं फैलायबाय बुलि गसुन आं बुलि गसुन फैलायबाय आब'मोननाव प्रसाद जागासिनो नै लोगोफोर টিভি দিলে হ'ব বেলেগত টিপ নালাগে টিভি दख'ना गान होबाय बिजाव जालिखो फालाक्सिना लागानाय tor पिन्दिगिनि फालाक्सिना लागानाय फालाक्सिना बिराद दख'ना गाननो लुगैयो आरोना बेयो जोंनाव फैबाथाय खालि दे दख'ना गानहोदो होनना दहायनिफ्रायनो आथुर जागासिनो आरोना अ होयासे ओमफ्राय दा गानबाय नै खुलुमबाय
দেখাই পোৱা নাই ভালকে ৰুটটো জিলকি আছে না এইখিনি দাচোন চাং ইফালে চাচোন এইখিনিতহে ভাল লাগছে কৰি আছো তো হৈ আছে কি কবি ক ভাত ভোক লাগছি না লগা নাই ৰিলছ বনাব পালে ভোক নালাগে নেকি মোৰ কিন্তু ভোক লাগিছে দেই আলাसिफोरनो होग्रोनांसिगोन फकटफोरनो बिनि उनावसो जोङो जागोन आरो ना इटा लैसु साजिसि दे दखना লগত नेनाका आसा ओमफ्राय नै मैखुन ना मैखुन लाब्रा आलु मुदुफुल नैयो मैद्रु याव होआखै आं ओरैनो हाना दोनदों ओरैनो बादाम होबाय न' सिङाव पापर एवगासिनो आरोना नै ना एवखांबायानो एवखांबायहाय लोगोफोर नै पापर एवदों आरोना प्लास्टिकआव सोना दोनाबा सेमथा जायोना ओंखायनो सोबाय आरो प्लास्टिकआव सोबाय आरोना आबै गोथाव जादों ना जायाखै बुंदो गोथावथार दे जा गोथाव जादों ना मादै जादों ना जायाखै जादों ना जादों आबै गोथाव Satu tuh hatanya kayak jauh bagus lagi. Sopo ini? Lai bang. Songkri ni mau kan? 성크리야 뭐 아니 뭐 나가 바지 어이 군타야 마지막에 람나람 아르키 좀 들어봐 갖고 싶어 들어봐 Bisoka. Bari khá lồi na. nên kia phải để cái này làm đấy hả vậy nung lại tali luôn đi có bắt nung cái tali luôn nè thằng đưa đi với bye bye Kita cek. Tempur rasta deh apa? Share mà cái chết là thằng lăng xiang chứ vậy em không biết thật là hả khai ra làm dư share thử बेलासिनि साहा लोंगासिनो मेंनाय मोनबाय मानो होनबा एकदम गेदेर गेदेर साराय खान्थाफोरखौ जोंसो सुजोब्बाय आरोना सानैजोंनो ओमफ्राय साहाबो लोंखांबाय मोनाब्लि जाबाय नालाय दायो साहा लोंखांबाय बयबो थांजोब्बाय दायो मोजाङैनो मोजां जानानै थांबाय दिनैनि अनुस्थाना आरोना ओरैनो बांद्राय गेदेरबो नङा मोनसे अनुस्थान खालामबाय दिनैहाय ओमफ्राय थांजोब्बाय बयबो दायो एकदम स्रां जाजोब्बाय स्रि मोनलायबाय आरोना फुंनिफ्रायनो आराम दावराव मोजां मोनदोंमोन ओमफ्राय दा बयबो थांजोब्बाय ओरैनो न'खरनि मोजांनि थाखाय लाबोदोंमोन आरोना अनुस्थान बिदिनो थोगि सोगि जाबाय होबाय ओंखाम आरि जाबाय बयबो न'खरनि मोजांनि थाखाय लाबोदोंमोन आरोना गेजेर गेजेर जोंहा एसे फैसाफोर मिलायबाथाय लाबोयो आरोना बिदिनो गेजेर गेजेर न'खरनि मोजांनि थाखाय ओमफ्राय दा जोबनानै थांबाय आरोना बिराद मोजांहाय जाबाय लोंबाय बयबो बिराद मोजां मोनलांबाय दा फोजोबनोसै भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय
बांद्राय मोजां नुवाखै आरोना नै फुल गेव गेव नुदों आं रिं लाइटबो लागायाखै नालाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन स' बाय बाय बयनिसिमबो